आंनि फिसाया गाबबाय थायो। नों गोजानाव दाथां, नों न'आव फैफिन। फिन आरोबाव हिनजाव खारनायनि खौरां। बे बाराव सासेल' नङा, खनसेनो सानै हाबा जाखानाय आइजोफोरा फिसाय आरो गथ'फोरखौ गारनानै खारदों। नंगौ, सानै आइजोफोरा खनसेनो गाव गावनि फिसाफोरजों लोगोसे गाव गावनि फिसायखौ गारनानै खारदों। अजिला बसुमतारी आरो रिता नार्जारी होननाय सानै आइजोफोरा क'क्राझार जाहारबारि ओनसोलनि सिङाव थानाय नामाफारा गामिनि मिदुल बसुमतारीनि आंगो बिसि अजिला बसुमतारी आइजोआ मैया बेलासि समनिफ्राय फिसाय गैयै समाव खाबु लानानै नखरनिफ्राय रिता नार्जारी होननाय गावनि लोगोजों जयै फिसाफोरजों लोगोसे फिसायखौ गारनानै गुबुनजों खारफालांबाय होननानै सन्देह खालामदों। बेनिखायनो सावगारियाव नुनाय आइजो सानैखौ सोरबाफोर नुसनबायोब्ला नैबे 8812986662 जानबुं नम्बराव खिन्थाहरनो थाखाय खावलायदों नखरनि सोद्रोमाफोरा। आंनि मुङा मिदुल बसुमतारी। आं दिग्लिपारा नामापारा गामिनि। आंनि हिनजावा मैया सासे लोगोजों बबेबा दाबसे जायगायाव थांनो होननानै ओंखारलांदों बेलासिनि 5 बाजियाव। दा आङो दिनैसिम नागिरबाबो मोनाखै। दा बहाय थांदों बे आंनि हिनजावा जेरावखि थाङा मानो आंनि न'सिम फैफिननांगौ। आं मुगैया मुजुआ बेखौ आं अरायबो बजबना लागोन, जाहाथे गोजानाव दाथांथों। आंनि फिसाया बिमाखौ गोसोखांनानै सानफ्रामबो गाबबाय थायो। दा बिमाखौ नांगौ होननानै दासिमबो फनाव बुंहरगासिनो आंखौ। दा बबावबा सोरबाफोर नुसनबायोब्ला आंखौ अननानै कल खालामनानै खिथाहर, बेखौ बुंनानै आं गोजोनबाय। आंनि हिनजावनि नामा अजिला बसुमतारी आरो बै सासे लांग्रा मानसि बा थांफाग्रा मानसियाबो बिनि नामाबो रिता नार्जारी आरो बिनि फिसायनि नामा मोनजोल नार्जारी। न'खराव माबाफोर जाथाय जादोंमोन नामा? आंनि न'खरावथ' जेबो जाथायानो गैयामोन। दा आङो टट' सालायोना, आं मैया सासे मानसिया खांख्लाबादायाव टट' गोदान लायनो होननानै लेंलांदोंमोन, बेयाव खारखुमा लांनो हानाय जादों आरो। दा न'खरावथ' जेबो दाय गैखायामोन, बे लोगोआसो बेखौ लानानै थांनाय बादि जादों। आंनि हिनजावा बुंदोंमोननो, आं थाङा, आं जेबो दाय गैया गारा, आं मानो थांनो होननानै बुंदोंमोननो। बे सासेया बुंबाय थादोंनो, थौ नों गिया नामा, मानो नङा, नों बुजानो मानो होननानै बुंदों आरो। बेबायदि एसे माबाफोर घटना दंमोन खोमा, आं बेखौ जेबो मिथिया। माने जाहाथे खैफोदफ्रा जादोंब्लाबो आं बेखौ निमाहा होनानै आंनि हिनजावखौ मुगैया मुजुबा आं जेब्लायबो बजबना लागोन, फैफिनथोंल'। मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना जोंख्लाब माख्लाब खालामनो गोसो दं नामा? थारैनो नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना साजायनो गोसो दंब्ला नोंथांमोननि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया गोजोनथाव खौरां लानानै फैदों। गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया नोंथांमोननि थाखाय अफार होनाय जादों। चिरां जिल्ला बेंटल गेट 27 राजा लामानि एबा सिबिथाय लामानि साखाथियाव नोंथांनि न'खौ समायना रमायना खालामनो गोसो जानाय रायजो राजाफोरनि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्सआ लानानै फैदों गोजोनथाव खौरां। पलिग्रेनाइट, WPC एबा PVC, उडेन फ्लरिं, वालपेपार, स्टिल रुफिं, सफिट सेलिं बायदि गाबनि न' साजायग्रा खम बेसेनावनो नोंथांमोना बायनानै लांफैनो हागोन। बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8474015053 जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा फन खालामनानै मिथिनो हागोन।